अनजाग्रा नायगिरिफोर माखासे सान बारलांनायनि उनाव फिन दिनै आङो नोंथांमोनजों सावरायनो होननानै मोनसे गोदान टपिक एबा मोनसे गोदान बाथ्रा लानानै फैफिनलायबाय। बेनिखायनो जोंनि बासायगिरि जिसु ख्रिस्टनि मुं लानानै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो लोगोसे बरायदों। अनजाग्रा लोगो नायगिरि नोंथांमोना मिथिगौना जे मुलुगनि एबा बुहुमनि बयनिख्रुइबो गिथावनासिन हाथियारा मा होननानै? परमाणु बम एबा एटमिक बमा नामा? ना माबा मोनसे गोदान मुगानि मिसाइला नामा? ना बबेबा गोबां धार गोनां थुंग्रिया नामा? अनजाग्राफोर, बेफोर मोनसेयाबो नङा। बुहुमनि बयनिख्रुइबो गिथावनासिन जि हाथियार दङ, बे हाथियारा अरायबो नोंथांजों लोगोसे थाग्रायासो एबा अरायबो नोंथांजों लोगोसे बे हाथियारा दं। आरो बे गिथावना हाथियारानो जादों जोंनि सालाय, नोंथांनि सालाया, नोंथांनि बुंनाय सोदोबा, नोंथांनि बुंनाय रावा। अनजाग्राफोर, जोंनि फंसे सोदोबनि गेजेरजोंनो जोङो सोरखौबा बोखांफिननो हायो। जाय सुबुंफोरा बायग्लिनानै दङ, बै बायग्लिनाय मानसिनो गोदान मिजिंखौ होफिननो हायो। आरो जोंनि फंसे सोदोबानो सोरनिबा रंजा बाजा न'खरखौ, रंजा बाजा जिउखौ कमप्लिटलि डिस्ट्रय, फोजोबस्रांनानै होनो हायो। अनजाग्रा ख्रिस्टनि बिसा नायगिरि नोंथांमोन, गोथार बाइबेलनि बोसोन बिजाबनि 19-21 सिरियाव ओरैबायदि मोनसे बेबायदि बाथ्रा लिरनानै दोननाय दं, जाया नोंथांनि जिउखौ, जाया नोंथांनि साननाय हनायखौ, जाया नोंथांनि भबिष्यतखौ सोलायनानै होनो हागोन। बेयावहाय बेबायदि लिरनाय दं जाहैबाय, बेनो जाहैबाय नोङो जे रायो बेनो नोंखौ फोथांनानै लाखिनो एबा फोथैनो हागौ। बिनिखाय नोंनि रायनाय बाथ्राफोरनि बिथाइखौ नाजावथारनांगोन। अनजाग्रा ख्रिस्टनि बिसा नायगिरि नोंथांमोन, एसे साननानै नाय, बाइबेला जोंनो बेखौ बुङाखैदि जोंनि सालायनिफ्राय केबल सोदोबल' ओंखारो, बेखौ बुङाखै। अनजाग्राफोर, बाइबेला जोंनो बुंगासिनो दङ, बे सालायनि गेजेरजों जिउ होनो हानाय गोहोआ दं आरो जिउ सिफायनो एबा जिउखौ नस्थ' खालामनो हानायनि गोहोआबो दं होननानैसो बाइबेला बुंगासिनो दं। अनजाग्राफोर, बेनिखायनो दिनै जोङो बे भिडिअनि गेजेरजों नायगोन दि जे जोंनि सालाया जोंनि भबिष्यतखौ, जोंनि फिउचारखौ माबायदि दैदेनो। नोंथाङा जुदि नोंथांनि पार्सनेल लाइफआव नोंथांनि जिथु सोमोन्दोफोर, न'खरनि सोमोन्दोफोर दङ, नोंथांनि जिथु देहाफोर दङ, नोंथांनि जिथु केरियारखौ लानानै गोबां जेंनाफोर जुदि दङब्ला, नोंथाङा थारैनो नोंथांनि सालायजों जाखौ फोनो नांगौमोन, हयथ' नोंथाङा मोजांखौ फोआलाबानो गाज्रिखौ फोनानै लागासिनो दं, जायनि जाहोनफोराव गोबां जेंनानि मोगा मोगि जानो गोनां जादों। बेनिखायनो अनजाग्राफोर, साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खावलायनाय थाबाय, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायदो। मानोना नोंथाङा दिनै बे भिडिअनि गेजेरजों मोनसे साबि मोननो थांगासिनो दङ एबा साबिखौ मोनगोन, जाय साबिजों नोंथाङा बोरनि दरजाखौ खेवनानै लानो हागोन। दे अब्ला जोङो बे गोथौ रहस्यजों बुंफबना थानाय बाथ्राखौ बुजिनो थाखाय जोङो आवगायलांदोनि। अनजाग्राफोर, फैयो अब्ला जोङो गिबि सिनथारावनो बाइबेल सिरिनि गुबै ओंथिखौ बुजिनो नाजाग्रोनि। सल'मन राजा, जायखौ बुहुमनि बयनिख्रुइबो गियानिसिन राजा होननानै गनायदों एबा बुंदों, आरो बे सल'मन राजायानो बे बोसोन बिजाब लेखाखौ इसोरनि दैदेननायाव, इसोरनि उपस्थितियाव बे बाथ्राखौ एबा इसोरनि दैदेननायाव, इसोरनि थुलुंगाजों बे बोसोनखौ लिरदोंमोन। अनजाग्राफोर, राजा सल'मना बुजिनो हादोंमोन दि जे मानसिनि बयनिख्रुइबो लोरबांथिसिनानो जादों जाहैबाय आरो बयनिख्रुइबो बोलोग्रासिन एबा सक्तियानो जादों जाहैबाय गाव गावनि राव एबा सोदोबानो। जिहेतु बोसोना दिनै जोंनो बुंदों जे सालायनि गेजेरजोंनो थैनाय आरो सालायनि गेजेरजोंनो जिउ दं होननानै, अब्ला बिनि ओंथियालाय माथो? सेथि बाथ्रा, राव एबा सोदोबा गोथां। अनजाग्राफोर, जों गोबां समावनो बेबायदि होननानै सानो जे जोंनि खुगानिफ्राय ओंखारनाय जिथु सोदोब एबा रावफोर दङ, बियो बारजों गोमोरलाङो एबा बारावनो गोमायो होननानै साननानै थायो। नाथाय बेबायदि जाया एबा बेबायदि नङा। जोंनि जिथु सोदोब दङ, बे सोदोबा मोनसे बेगर बायदि खामानि मावो। जेब्ला जों माबा मोनसे सोदोब एबा रावखौ बुङो, अब्लाना जों बेखौ मुलुगाव एबा बुहुमाव एबा ब्रह्मानाव गावनि जिउनि थाखाय माबा मोनसे फोनानै दिननाय बायदि जायो एबा फोनानै दिनो। नैथि बाथ्रा, जेरै फोदों बेबायदिनो हानो मोनगोन। आरो बेनिनो खावसे बाहागो जिथु बाथ्रा लिरनाय दं, बे जादों जाहैबाय जाया जेरै बे सालायखौ बाहायदों बेबायदिनो हानो गोनां जागोन एबा बेबायदिनो फिथाइखौ मोनगोन होननानै बुंदों। बेनि ओंथिया थोंजोङै बेनोदि जों जुदि सानसे मानिनि समाव जों जुदि नेगेटिभ बाथ्राफोरखौ सानबाय थादोंब्ला, नेगेटिभ बाथ्राफोरखौ बुंबाय थादोंब्ला, जों जुदि निरासा जागासिनो दङब्ला, निरासाखौ बुंगासिनो दङब्ला, अब्लाना जोङो जोंनि जिउआव
जोंनि मोदोमाव जोंनि बेरामखौ जों लाबोदों, जोंनि दुखुखौ जों लानानै फैदों, गावनियाव जेंनाखौ जों गावनो लानानै फैनाय जादों। मानोना जोङो जेरै सान्दों बुंदों जोंनि जिउआवबो बेबायदिनो जागोन। जि मृत्यु, जि थैनाय होननानै बुंदों, बे थैनायानो जादों जाहैबाय जोंनि साननायनि गेजेरजों, जोंनि बुंनायनि गेजेरजों जोंनि जिउआव दुखु, जेंना, बेराम आजार जों जुदि बेफोरखौ सानबाय थादोंब्ला बेफोरनो फैगोन। बेफोरनो जादों जाहैबाय थैनाय। आरो जों जुदि जोंनि जिउआव सानसेमानि समाव जोङो फोथायनायजों, अननायजों, आर'ज खालामनायजों, इसोरनि बोसोनजों, गुबुनखौ हेफाजाब होनायजों, मोजां सोदोबफोरखौ बुंनायनि गेजेरजों जों जुदि गासै समफोरखौ बारहोदोंब्ला जोंनि जिउआ बोर गोनां जागोन। जोंनि जिउआव सान्थिया थागोन, जोंनि जिउआव अननाया थागोन, जोंनि जिउआव रंजानाया थागोन। मानोना जोङो जोंनि खुगाजों, जोंनि सालायजों अननायखौ फोदों, हेफाजाब होनायखौ फोदों, गुबुनखौ बाख्नायनायखौ फोदों। जों जेरै जोंनि खुगाजों बुंदों बेबायदिनो जोंनि जिउआव जागोन आरो जोङो बेफोरनि फिथाइफोरखौ मोनगोन। अनजाग्राफोर, जोंनि सोदोबफोरा, रावफोरा, बाथ्राफोरा जोंनि साननायखौल' नुजाहोदों बेल' नङा, नाथाय जोंनि बुंनाय सोदोबफोरा जोंनि भबिष्यत फिउचारखौबो दायो। नोंथाङा दिनै जेखि थासारियाव थाया मानो, जानो हागौ जाफुंसार जानाय एबा जाफुंसार जायै, बहाबा नङाबा बहाबा, बे गासै फिथाइफोरा बै सोदोबनिनो, जायखौ नोंथाङा पास्ट टाइमाव एबा आवगायाव बुंनानै लादोंमोन जानो हागौ, एबा नोंथांनि बिसय सोरबाया आवगायाव माबा मोनसे बुंदोंमोन जायखौ नोंथाङा फोथायनानै लाबाय। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बेसा नायगिरि नोंथांमोन, बे बाथ्राखौ जों आरोबाव गोथौसिन बुजिनो थाखाय एबा गुवारै बुजिबावनो थाखाय जोङो जोंनि सानफ्रोमबो सोलिबाय थानाय जिउ आरो माखासे बाइबेलनि बिदिन्थिफोरखौ नायलांनि। सेथि बाथ्रा, सोमोन्दो लुखांनाय आरो बायनाय, एबा सोमोन्दोआव जिउ जानाय एबा थैनाय। अनजाग्राफोर, दान्दिसे समनि थाखाय साननानै लाथ'दो, सासे हौवा आरो सासे हिनजाव दं। बिसोर हौवा हिनजाव, बिसोरनि गेजेराव मोनसे समाव फिसा नांज्लायनाय जाबाय। दा बेबायदि कन्डिसनाव सालायहा मावनो थाखाय मोननै लामा दं। हौवाया बुङो ना हिनजावा बुङो, नाथाय बेखौ बेबायदि बुंगोन, नों अरायबो बेबायदिनो खालामबाय थायो, आंहा नोंजों रायजो जानाया नोरोगजों समान जाबाय, आं नोंजों लोगोसे रायजो जानो हाला एबा आं नोंजों लोगोसे थानो हालिया। बेबायदि राव बाहायनाया, बेबायदि सोदोब बाहायनाया सोमोन्दोआव सिथारनायखौ लानानै फैयो, सोमोन्दोखौ गावस्रानायखौ लानानै फैयो। बेफोरबायदि सोदोबफोरा, बेफोरबायदि बाथ्रा बाहायनायफोरा, बै बाथ्राफोरा जायनियाव बुंदों एबा जाया बुंजादों, बै बुंजाग्रा मानसिनि गोसोआव थिर हाबनायफोरबायदि हाबो आरो बियो सोमोन्दोफोरखौ सिफायो, सोमोन्दोआ बायनायसिम सहैयो। गुबुन गालफारसे, बेबायदि थासारियावनो, जि थासारियाव नांज्लाय खमज्लाय जागासिनो दङमोन, बै नांज्लाय खमज्लायनि समावनो जुदि सोरबा सासेया जुदि गुरै जानानै, दद्र' जानानै जुदि बेबायदि बुङोब्ला, आं मिथिगौदि जे जों सानैबो मोनसे दुखुआव दं। दा जोङो जि जेंना जोंनियाव जादों, बे जेंनाखौ जों सानैजों समाधान खालामनो हाथारगोन। मानोना आंहा नोंनियाव फोथायनाय दं, बे गासै जेंनाफोरखौ जोङो बोस्रांनो हागोन। बेबायदि राव बाहायनाया, बेबायदि सोदोब बाहायनाया, जि बायनो गोनां सोमोन्दोफोर दं, बै बायनो गोनां सोमोन्दोफोराबो माब्लाबाबो बायलांनाय नङा, माब्लाबाबो बायनाय नङा। नैथि बाथ्रा, गथ'फोरनि फिउचाराव सोदोब एबा बाथ्रानि गोहोम गोग्लैनाय। अनजाग्राफोर, जोंनि बिमा बिफाफोरा मिथियालाबानो गोबां समाव गावनि गथ'खौ रागा जोंनानै बेबायदि रायो जे नोङो एखेबारे गाधाथार, नोङो जिउआव जेबो खालामनो हानाय नङा, जेबो मावनो हानाय नङा, नोङो गाधा, नोङो जेबो रोङा, जेबो खामानिखौनो रोंनाय नङा, बेबायदि होननानै गोबां बिमा बिफाफोरा रायो। अनजाग्राफोर, जों जुदि जोंनि गथ'फोरखौ जोंनि सालायजों जों जुदि गले गले बेबायदि रायगासिनो दङब्ला, जोङो गथ'फोरनि फिउचारखौ दागासिनो दङ। आरो बे फिउचारा मा? गाज्रि फिउचारखौ जों दादों। मानोना जोङो जोंनि सालायजों बुंनानै होगासिनो दङ दि आंनि गथ'आ गाज्रि, आंनि गथ'आ जेबो जानाय नङा, आंनि गथ'आ जेबो रोङा, फिउचाराव जेबो खामानि मावनो हानाय नङा। बेफोर बाथ्राखौ जोंनि खुगाजों जोङो बेखेवनानै होगासिनो दं। आरो नोंथाङा थारैनो बेखौनो गले गले बुंगासिनो दङब्ला, नोंथांनि गथ'आ, जोंनि गथ'आ बेबायदिनो जालांगोन। अनजाग्राफोर, बिनि उल्थायै दिनै बाइबेला जोंखौ फोरोंदों दि जे जोंनि गथ'फोरनो जोङो बिमा बिफा जानानै बोरसो होनो नांगौ। बेखौ बाइबेला जोंनो फोरोङो। बेनिखायनो गावनि गथ'नि सायाव ओरैखौ बुं जे नोङो इसोरनि सोरजिनाय समायना, नोङो गथ', नोंखौ इसोरा समायनायै दादों, नों गोबां गियान गोनां, गोबां बुद्धिमान, नोङो गोबां खामानिफोरखौ मावनो हागोन, नोङो सासे गिदिर मानसि जागोन। बेबायदि बाथ्राफोरखौ बुं। जोंनि बेबायदि बुंनाया गथ'नि गोसोआव मोनसे गोहोखौ जाखांहोगोन, जाय गोहोखौ लानानै गथ'आ जौगालांगोन। बाइबेलनि माखासे बिदिन्थि नोंथांमोननो होनो हास्थायदों, जेरावहाय जोङो मोननो हायो दाउद आरो गलियतनि बाथ्रा। जेब्ला डेभिडआ गलियतनि सेराव थांदोंमोन, अब्लाना देरहानाया थुंग्रिजों जायाखैमोन, नाथायब्ला देरहानाया रावजों
रावजोंसो जागायजेनदोंमोन। जेब्ला गलियादा डेभिडखौ नुदोंमोन अब्लाना डेभिडखौ साव होदोंमोन आरो बियो गावनि बोलोनि सायाव दुगा जादोंमोन। बै समाव डेभिडा मा खालामखो? बै समाव डेभिडा गावनि सालायखौ सैथोयै बाहायबाय, गावनि रावखौ सैथोयै बाहायबाय। बै समाव डेभिडा हज्रि खावनानै फोथायनायजों बोलोजों गावनि खुगाजों सोदोब बुंनायसै, राव बुंनायसै। बै समाव गलियादखौ डेभिडा बुंबाय, नोङो आंनि जेंना रोननांनो थुंग्रि, जं आरो दाहाल लानानै फैदों, आन्थाय नों जायजों हाजिक दावदों बे इजराइल रोननांग्राफोरनि इसोर आरो बिरगोनफोरनि फोरबुनि नाम लानानै नोंनि जेंना रोननांनो फैबाय। दिनैनो फोरबुआ नोंखौ आंनि आखायाव खोख्लैगोन। आङो नोंखौ फेजेननानै नोंनि खर'खौ दानस'गोन आरो फिलिस्टियारिफोरनि रोननांग्राफोरनि सह'खौ दावसेनफोर आरो जुनारफोरनो जाहोगोन आरो बेखौ नुनानै इजराइलफोरहा इसोर दं होननानै गासै हादरनि मानसिफ्रा मिथिनो हागोन। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरि नोंथांमोन, डेभिडा दावहा नांनायनि सिगाङावनो गावनि देरहागोनखौ एबा गावनि देरहानायखौ गावनि सालायजों बुंनानै लाग्रोखाबाय। आरो जाथाया थारैनो मा जाहैखो जों बेखौ मोजाङै मिथिगौ जे थारैनो डेभिडा बै गिदिर मानसि गलियादखौ दाना रायखसखौ सिथारबाय। थारैनो जेरै बुंदोंमोन बेबायदिनो डेभिडा देरहाबाय। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरि नोंथांमोन, बेफोर गासै बाथ्राफोरा माबा मोनसे मटिभेशनेल बाथ्राल' नङा, बे जाहैबाय गोथौ गम्भीर आध्यात्मिक स्पिरिचुवेल माखासे नियमफोर। बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आबो माथाइनि 12:36 आरो 37 सिरियाव गोबां गिथावना बाथ्रा आरो लोगोसेयैनो सांग्रांथि खालामनो थाखाय मोनसे बाथ्राफोरखौ बुंदों। बेखौ नोंथांमोननो फरायनानै होनो हास्थायबाय। नाथाय आङो नोंसोरनो रायथियो, साफ्रोमबो मानसिया साबधानै बुङि गावनि फंफ्रोमबो बाथ्रानि थाखाय बिसारनि सानाव हिसाब होनांगोन। नोंनि रायनाय बाथ्राखौ लानानैनो नोंनि सायाव बिसारा जागोन आरो नोंनि रायनाय बाथ्रा बादिनो नोङो दाय गैयि सानजागोन एबा दाय गोनां खालामजागोन। अनजाग्राफोर गोसोआव लागोन, जोंनि खुगानिफ्राय, जोंनि सालायनिफ्राय ओंखारनाय जि गाज्रि सोदोबफोर, लेथ्रा सोदोबफोर, मोनफ्रोमनिबो हिसाब जागोन। अनजाग्राफोर, जों जुदि बिसनानिफ्राय सिखारनाय लोगो लोगोनो बेबायदि बाथ्रा बुङोब्ला जे दिनैनि बे साना आंनि थाखाय एखेबारे उदायथारि सान होननानै जुदि जों बुङोब्ला, आंहा खाफालानो गाज्रि, आं माब्लाबाबो धोनि जानाय नङा, बे बेरामा आंखौ सिथारसिगोन, बायदि बायदि नेगेटिभ बाथ्राफोर। आरो जेब्ला जों बेबायदि बाथ्राफोरखौ बुङो अब्लाना जोङो मिथिया लाबानो सैताननो जोंनि जिउआव खामानि मावनो थाखाय लिगेल राइट जोङो होनाय जायो। अनजाग्राफोर, सैतानाबो ओरैनो खामानि मावा जेब्लासिम जोङो जोंनि खुगाजों जोङो बुंनानै लाया, जेब्लासिम जोङो जोंनि खुगाजोंनो गाज्रि गाज्रिफोरखौ जोङो बुङो, अब्लाना जोङो लिगेल राइट सैताननो होयो आरो सैताना जोंनि जिउआव खामानि मावनो जागायजेनो। जेब्लानो नोंथाङा एबा जों बुङो जे आं जेनबाय, जेब्लानो जों बेबायदि बुङो अब्लानो जोङो आत्मिक संसाराव, जों आत्मिक जिउआवबो जोङो जेनबाय आरो बे जेननायखौ जोङो नाजावना लानाय जायो, स्वीकार खालामनाय जायो। जेब्ला जोङो जोंनि जिउआव दुखुनि समावबो, प्रब्लेमनि समावबो, जेंनानि समावबो जों जुदि बेबायदि बुङोब्ला, आंनि इसोरा गोथां, आंनि इसोरा आंनो लामा दिन्थिगोन, लामा बानायगोन। जानो हागौ दिनै आङो लोरबां, नाथाय फोरबुआ आंनो बोलो होगोन। जानो हागौ दिनै आंनि बेंक एकाउन्टआव आंहा फैसा गैया, रां गैया, नाथाय अब्लाबो आङो फोथायो जे जिसु ख्रिस्ट'आ, इसोरा जेह'बा जिरि, बियो होग्रा इसोर, बियो आंनि गोनांथिफोरखौ होग्रा। जेब्ला दुखुनि समावबो जेब्ला जोङो बेबायदि बुङो अब्लाना इसोरा जोंखौ सहाय होयो, अब्लाना सोरगोआव थानाय आर फफोरा जोंनि थाखाय, नोंथांनि थाखाय खामानि मावनो थाखाय स्टार्ट खालामो। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरि नोंथांमोन, अब्ला दिनै जोङो जोबथायाव जोङो सफैबाय जे दिनै जों बे भिडिअनि गेजेरजों मिथिनो हाबाय। अब्ला जोङो दिनै माखौ सायख'नो? जोंनि जिउआव थैनायखौ लानो ना फोथांनायखौ लानो? जोंनि जिउआव बोरखौ लानो ना सावखौ लानो? जोंनि बे सालायखौ बाहायनायनि गेजेरजों जोंनियाव बे दं, जों माखौ बाहायनो? बे सालायखौ बाहायनायनि गेजेरजों, सोदोब रावखौ बाहायनायनि गेजेरजों जोंनि जिउआव, जों गावनि जिउआव माखौ नायनो हास्थायदों? जिबनखौ नायनो हास्थायदों ना थैनायखौ नायनो हास्थायदों? बोरखौ नायनो हास्थायदों ना सावखौ नायनो हास्थायदों? बेनिखायनो अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, दिनैनिफ्रायनो मोनसे थांखिखौ लादो। जोंनि खुगानिफ्राय, नोंथांनि खुगानिफ्राय, आंनि खुगानिफ्राय आङो दिनैनिफ्राय माब्लाबाबो गाज्रि बुंलिया, नंखायखौ बुंलिया, गावनि गथ'नि थाखाय गाज्रि बुंलिया, गोबां रोखोमनि नेगेटिभ बाथ्राफोरखौ आङो बुंलिया। बेफोरबायदि थांखिफोरखौ लादो। जुदि नोंथाङा थारैनो दिनैनिफ्रायनो आंबो बेबायदिनो बुंसिगोन होननानै सानबायब्ला नोंथाङा कमेन्टआव लिरदो,
बोरनि फिथाइ होननानै। येस अनजाग्रा नायगिरिफोर नोंथांमोना कमेन्टआव लिरदो बोरनि फिथाइ। आरो अनजाग्राफोर जोबनायाव लाइक खालामनो दाबाव आरो लोगोसे नोंथाङा बे भिडिअखौ नायनानै बोर मोनदोंब्ला बे भिडिअखौ गुबुननोबो शेयार खालामदो। नोंथांनि शेयार खालामनायनि गेजेरजों जेन सालायनि बाथ्राखौ, गावनि खुगानिफ्राय ओंखारनाय सोदोबनि बाथ्राखौ जेन बयबो मिथिनो मोनो आरो इसोरनिफ्राय बोर मोनो आरो गावनि जिउआव जे बोरखौ आरजिनानै लानो हायो बेनि थाखाय शेयार खालामदो। आरो लोगोसे चेनेलाव सोरबा गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो जेन फैबाय थानाय समाव बेबायदि इसोरनि बोसोनफोरखौ मोनबाय थानो हायो। दिनैनि थाखाय बेसेनोसै। थेंक इउ।